वाहाहा सिनायलै बुरिया सिनायथ' जाबाय होमबालाय बिदिनो जाबाय 91 जाबाय नामाब्रा अमा सावनांगौ ओरै दाबनाय बानाय सिनाय अमा सावराबो खोनादों नैबे सिफुंनि गावसिनि नङा नैबे उदै उदैनि ना बे होआलै नै जाबाय गोजौआ दोरोदा दोरोदाथ' नाम्बारा अबेसिम थांखो बोरो नैबेसिमखाना खायथ्रा जाफ्लाङाथ' औ बिदि होग्रो दे फांसेखौ नांगौ बांद्राय खिथाव थांद्रायबालाय थाङा जेबो नङा बेसे थायखायो बेसे थायखायो फाइनालखौ नाय 91 जाबाय नामाब्रा